दिनै सोरांसि समाव क'क्राझार जिल्ला सिंनि कारिगावनि 37 नं राजा लामायाव गंसे ट्राकआ जाब्रबथाय जायो। बावैसो साननिफ्राय हादरसायाव जुब जुब अखा हाबाय थानाय जाउनाव गोबां जायगाफोरजों लोगोसे लामाफोरा गाज्रि थासारि जानानै दं। बेबादि समावनो दिनै सोरांसि समनि 4 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि कारिगावआव सोनाब फारसे थांबाय थानाय गंसे ट्राकआ डिभाइडारनि गाहायाव गोग्लैलाङो। बे जाब्रबथायाव ट्राकनि खहा जादोंब्लाबो ड्राइभार आरो हेन्डीमेनआ रैखा मोनो होनना मिथिना मोनो। गाड़ी पड़ी गल निकी पाल्टी करे हम बांध के पैसा पैर मुड़ी करे देखी गाड़ी ड्राइवर जी हुई से पाल्टी करे हम बांध के पैसा पैर मुड़ी करे देखी गाड़ी गाड़ी पड़ी गल निकी गाड़ी पाल्टी करे हम बांध के पैसा पैर मुड़ी करे देखी गाड़ी